बे मार्चेस टम थागोन मेमोरियल पार्क हिसाबै जों बेखौ मागोन आरो बेनो जोंनि गासै मुंख्लंनि थाखाय जागोन कारण जोंहा 1000 जन मुंख्लं दं तो साफ्रोमनि थाखाय सेपारेट खालामनाया पसिबल नङा सरकारबाबो इन्डिभिजुवेलथ' हाखायानोसै सरकार हिसाबै हाया बेनिखायनो जों एज ए होल माबानि थाखायनो बेखौ खालामदों आरो जों आसा खालामदों बेखौ जों बावैनो जाफुंहोगोन। बिटिआर सरकार आरो बर' हारिया फुटबलखौल' बेसिकेलि इनिशिएटिभ लानायखौ नुनो मोनदों गुबुन खेलाफोरखौ फुटबलल' नङा जों गुबुन खेलाबो जे डेभेलप खालामनो नाजागासिनो गोबां जायगायाव जों भलिबल कम्पिटिसन फाथिदों गोबां जायगायाव जों काबाडि कम्पिटिसनबो फाथिदों आरो जिहेतु जोंहा बर' एरियायाव बयनिख्रुइ पपुलार गेलेनायाथ' फुटबलानो बाखि खेलाखौ जों क्रिकेटखौ बारा माबा खालामनो हाया जों एफर्ट खालामनोबो हाया बेनिखायनो जायखौ जों जेनेरेलि जोंनि न'खरफ्रा जोंनि ससाइटिफ्रा इजिलि सापर्ट खालामनो हायो बे फुटबल भलिबल स्पेसियेलि बाकिफोरखौ जों मा खालामनो हायो जेरै फाइनान्सियेलि जथेस्थ' नांगौ जायो बाकिखौ जों मा खालामनो हायो थेवबो जों सरकारनिफ्राय जेसेबां हायो नाजागोन जों बिभिन्न जायगायाव इनडोर स्टेडियाम मिनि स्टेडियाम माल्टिपार्पस जेनेका डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बायदिसिना गायसननाय इतिमধ্যে हाबाफारि लादों गामिफ्राव थानाय फुटबल ग्राउन्डखौ डेभेलप खालामनो थाखाय एबार मोनसे समस्था मोननै बिदि फुटबल ग्राउन्ड डेभेलप खालामनायनि मोनसे प्रजेक्ट जों बेखौ लादों आरो बेखौ जों फारि खामानिफोरखौ मावलांगोन आरो बेखौ साक्सेस कमप्लिट खालामनायाव जोंहा बोसोरसेनो जथेस्थ' टाइम नङा आरो जोंनो बेखौ जथेस्थ' सम नांगोन सरकारा इच्छा खालामबा बहुद हायो खारन जों नुदों जे मिज'राम बा मेघालय नागालेण्डफ्रा हाजो एरिया प्लेन एरियाखौनो मोना खिन्थु थेवबो सरकारा इच्छा थानायखाय दिनै बिथांमोना गोबां जायगायाव हाजो समान जावखांनानैबाबो जोबोद खरस खालामनानैबो गोबां स्टेडियाम बानायदों आरो स्टेडियाम बानायनाय लोगो लोगो दिनै बिथांमोना माबायानो जा मावगोन आर्चारियानो जा फुटबलानो जा भलिबलानो जा आरो गुबुन खेलानि मोनसे नेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हादों आरो दिनै जोंनियाथ' बिदि हाजो जावखानाङा जोंहा प्लेनखा हाया माथो जों बेखौ मा खालामनानै डेभेलप खालामनानै स्टेडियाम बानायनांगौल' दा जों बेखिनिखौ सिगांनि सरकारफ्रा बेखौ बारा इन्टारेस्ट होआखिसै जों खिन्थु एसे जेसेबां हायो इन्टारेस्ट होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो जों आसा खालामदों अन्तत' एटलिस्ट 10 इयार्सनि उनाव जोंनि ओनसोलनिफ्राय जों नेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हागोन खारन इतिमধ্যে जोंहा 2-3सो दंखायोनोसै फुटबलाव गुबुन खेलायाव गैथ'वा खिन्थु बक्सिंआव दं जोंहा बक्सिं आर्चारि आरो माबाफोर जों नेसनेल लेभेलाव गल्ड मेडेल मोननाय गोबां प्लेयार दं आरो जों बाखि खेलखौबो जों बिदि दिहुननो नाजागोन नाथाय जोंहा सम माने एसे नांबावगोन आरो इनफ्रास्ट्राक्चार एसे नांबावगोन बेनिफ्राय जोंनि गेलेग्राफोरखौ जों स्कप होनो हाबावनांगोन बेखिनिखौ जों